गुड मर्निं लोगोफोर आङो दिनै बाक्सा कर्टनिफ्राय मोनसे भिडिअ पोस्ट खालामनो नागिरदों। बे भिडिअ पोस्टआनो जाहैबाय जोङो मैया मोनाबिलियाव जों नुदों मोनसे अर्डार रेजिस्टार भिजिलेन्सनिफ्राय। बे रेजिस्टार भिजिलेन्सनिफ्राय जितु अर्डार नुदों बेहाय जोङो नुनानै बागदावखांदों जोंनि बाक्सा बारनि एडभकेटफ्रा। लेटारा फैदों फ्रम उत्पल राजकुमार रेजिस्टार भिजिलेन्स गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय। दा बेहाय जोङो साबजेक्ट मेटारा जाहैबाय designating the Court of Judicial Magistrate and Additional District and Session Judge Court Rongya Kamrup as a jurisdiction court of Tamulpur and Goresar Police Station instead of Mosolpur. तारमाने मा जोंनि मसलपुर कोर्टनिफ्राय बेखौ रंगियायाव दाननानै लांसिगोन। दा बे कारना मानि थाखाय जों बुंनो हाया, किन्तु जोंनि बिटिसिनिफ्राय जितु मोनखानाय थाखानायखौ मोनसे दिनै जोङो सासे एडभकेट हिसाबै आं बेखौनो बुंनो नागिरदों। जोंनि बर' फिसाफ्रा गोदोनिफ्रायनो आन्दलन खालामबोबाय थाबाय। दिनै जों बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव मा मोनसेबो जोंनि बर'नि फेभाराव मोनसेबो अर्डारानो ओंखारला। गासिबो मोनसे उल्थासो अर्डार ओंखारजोब्बाय। मैयानो जितु नटिफिकेसन, बे नटिफिकेसनाथ' ओरैबायदि गिखांथाव मोनसे, मानो होनबा जोंनि प्रेक्टिसिं एडभकेट बाक्सानि जितु प्रेजेन्ट जितु एडभकेट बिथांमोननिफ्राय दिनै सेनानै दिनै रङिया कर्टआव मानो लांनो हाखो? जोंना बाक्सायाव एडभकेट गैया नामा? साफिसियेन्ट एडभकेट गैया नामा? आरो जितु एडमिनिस्ट्रेटिभ जितु पावारनि जितु डिग्रेडेसनखौ जों नुनो मोन्दों बेहाय माब्रै नुनो मोन्दों होनबा दिनै जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ पावार दंखायो, न' डाउट जुडिसियेला मोनसे एक्सट्रा सेपारेट मोनसे मेसिनारि। थेवब्लाबो जितु जोंनि एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव जितु जोंनि पुलिसनि ल' एन्ड अर्डारजों खारनाय जितु ट्रायेल प्रसेस बेथ' उइदिन दा जुरिसडिक्सन अफ जोंना बिटिसिआवनो जायोमोन ना। पिपिआ जोंनि, एडभकेटआबो जोंनि, एरिया जितु इनफ्लुएन्स बे जोंनि, होमबा जोंनो बेखौ दिनै रङिया कर्टआव बोरै लांना थांनो हागोन? दिनै मा रङियायावल' साफिसियेन्ट स्पेस दं नामा? रङियानि जायगायाव लांमोन, तामुलपुराव लां, गरेस्वराव लां, दिनै मानो रङियायाव लांखो? दा हु विल बि रेसपन्सिबल फर देट? जोंना मानगोनां प्रमद बर' नोंथाङा उन्दुना दं नामा? मा खालामदों? पलिटिकेल पावारनि नामाव दिनै ओरैनो पलिटिक्स खालामबाय थाबा जानाय नङा। रेडि जा। मोनसेनिफ्राय मोनसे किन्तु फोरानलांगासिनो दङ। दिनै एडभकेटखौबो फोराननो नागिरदों नामा? एडभकेटफ्रा मूर्ख नङा, जाम्बा नङा। नोंथाङा जाम्बा जानो हागौ, एडभकेटफ्रा किन्तु जाम्बा नङा। दिनै बर' फिसाफ्रा दिनै साफा सानै एडभकेट मोनहांदों, बिथांमोना दिनै न'खर बेनो प्रेक्टिस खालामना सुंहांदों। गोदान एडभकेट दिनै फरायगासिनो दङ। दिनै जों रङियायाव थांना मानो प्रेक्टिस खालामनांगौ? जोंहा बिनि थाखाय हा गैया नामा? तामुलपुराव हा गैया नामा? गरेस्वराव हा गैया नामा? जोंहा साब डिभिजन दंखायो। जों तामुलपुरावनो खालाम, मानो रङियायाव खालामनांगौ? रङियायाव माबा स्पेसियेल जायगा दं नामा? सोरनि इनफ्लुएन्सआव दिनै रङियायाव लांनो? ना मानगोनां जोंहा बिजेपिनि प्रेसिडेन्ट भबेश कलितानि जायगाया रङियायाव हरदों नामा बेखौ? दिनै साफा रानलांदों। दिनै बाथौपुरि ओनसोलनि, दिनै बाक्सा ओनसोलनि दिनै थाइसे थाइनै जि साहा दखान होनानै मोनो बिसोरबो दिनै रानलांदों। बेटारि सालायनानै जाग्रा बिथांमोना थाइसे थाइनै बेटारि सालायनानै जायो, बिसोरबो दिनै रानलांनो नागिरदों। दखान रुम भारा होनानै मानोना जोंनि बर' फिसाफ्रा थाइसे थाइनै मोनजादों, बेबो रानलांनो नागिरदों। आচ্ছা प्रमद बर' नोंथाङा मा खालामनो सानदों? मोनसेनिफ्राय मोनसे दिनै हगारलांगासिनो दङ जोंनि पावारफोरखौ। बिराद अन्याय खामानि जादों बियो। इमिडियेट स्टेप लानो प्रमद बर' नोंथांमोना साननो नाङा खेमतायाव जे थाबाय थागोन होननानै सानना। मोनसेनिफ्राय मोनसे नोंथाङा बिखंगति बरनगासिनो दङ। दिनै फैयै नोंथांनि रेफारेन्स नङाबा दिनै तामुलपुरा नोंनि जायगानि, तामुलपुराव लाखिनो हायोमोन, बेखौ बोरै रङियायाव हरखो? दिनै बाक्सा कर्टनिफ्राय बोख्लानानै दिनै सोर पावार होखो? जोंनि बे गरेस्वरजों तामुलपुर कर्ट, गरेस्वरजों तामुलपुरनि पुलिस स्टेसनखौ बोरै रङियायाव लांनो हाखो? न'वेर उइदिन दा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनाव जोंनि पुलिस पावारा थायोमोन, किन्तु दिनै पुलिस पावारा दंमालाय मा जुडिसियेल पावारखौ दिनै रङिया कर्टआव लाना थांबाय। मानो लाना थांनो मोनखो बेखौ? गतिके रायजोफोर साबधान जादो। गाज्रि दिना फारसेनिफ्राय साग्लोबगासिनो दङ। आं सासे एडभकेट, आं रावनिबो दालाल नङा, न' डाउट आंहा माबा मोनसे एफिलिएसन थानो हागौ, बे बाथ्रा नङा। बाथ्राया जाथिनि मोनसेबो खहा जानो मोननाय नङा। मानगोनां एबसुनि आफादगिरि नोंथाङा बे मेटारखौ एसे सिरियास ला। बाक्सानि एबसुजों बेखौ सावरायनानै एसे
इन्टारफेयार खालाम आरो लोगोसेयैनो जोंहा लकेलनि जितु इन्टेलेक्सुवेल बिथांमोनाबो सान जोंबो दिनै हरावसो बे अर्डारखौ मोनदों जों एडभकेटफ्रा दिनै हतभंग बेखौ नुनानै मानो होनबा एन्टायार बाक्सा डिस्ट्रिक्टआ दासो एसे डेभेलप जाबोनाय दिनै मोनसेनिफ्राय मोनसे लांबाय थायोब्ला बाक्सा डिस्ट्रिक्ट थाबावगोन नामा बेहाय मा थाबावगोन बेहाय सब पावारखौ मोनसे हरनानै दिनै पुलिस पावारखौबो दिनै जुडिसियारिखौबो दिनै मानो हरनो हाखो नो डाउट माबा मोनसे कमिउनिकेसननि थाखाय बा दैनि थाखाय लांदों जानांगौ जिहेतु टाइमलि सफैनो हाया एडभकेटफ्रा बा आसामिया किन्तु तामुलपुरथ' दं गरेस्वरथ' दङ जोंहा साब डिभिजन दं मानो हरनो हायासै आं मिस्टार प्रलयकजित गयारी सासे एडभकेट आं बर' जाथिनि सेन्टिमेन्ट लानानै बेखौ बुंदों आं एडभकेट हिसाबै बुङाखैमोन आं बर'नि सासे एडभकेट हिसाबै बुंनांगौ खारना मा आंहा जाथिनि सेन्टिमेन्ट दं बे कर्टखौ ओरैनो मोनाखै जोंनि बिमा बिफाफ्रा आन्दलन खालामनानै बिदा फंबाय आन्दलन खालामनानै जों दिनै बे मोनसे मोजां इनफ्रास्ट्राक्चार मोनो बेलेगफ्रा फैना बाख्नाय फैयो मोनसे हाइकर्ट बायदि जादों होननानै किन्तु दिनै बोख्लानानै लांनो नागिरगासिनो दङ बेलेगावसो जोङो एमएससिटि कर्ट फेमिलि कर्ट कन्जुमार फराम कर्टनि थाखाय जोङो लाबोनो जों स्रुत नागिरगासिनो दङ नाथाय दिनै थाखानायनिफ्राय जोंखौ बोख्लानासो लांदों मानगोनां प्रमद बर' नोंथांनि पावारखौ नोङो मोजाङै बेबहार खालाम नोंथाङा नोंनि देहायाव नांदोंना नाङाखै बेफोर पावार मोनसे ओंखारबाय थानायखौ मेगन खाना जाना दं नामा लोगोसे आङो गासिबो जोंनि बाक्सा जिल्लानि एडभकेटनिसिमबो मोनसे खावलायनाय नोंथांमोनाबो साफा जबाब होनो रेडि जादों आङो जोबोद दुखु मोनदों आं बिनिखायनो एसे आथुर लाइफ फैनांगौ जादों मानो होनबा बे ओरैनो जिरायनानै थानाय नङा दिनै जोंहा ल' एन्ड अर्डारनि जितु प्रसेस जितु सिस्टेम जोंनि बाक्सा कर्टआवनो जायोमोन बेखौ जोङो मानो रङिया हरनो नागिरखो जोंनि बाक्सायाव एडभकेट गैया नामा There are a lot of good advocates practicing advocate in Baksa. रायजोफोर बिनि थाखायनो आं मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे जोंनि बे बाक्सानिफ्राय तामुलपुर आरो गरेस्वर बे मोननै थानाया कुनु पद्धे रङिया कर्टआव थांनो हाया आरो लोगोसे नोंथांमोननि बे मददखौ आं मोनगोन आं बेखौ आसा फारिनानै थाबाय लोगोसे जों साननैसोनि गेजेराव पिआइ होगोन मेम'रेन्डाम होगोन आङो दिनै रायजो राजानिफ्राय बेखौ एडभान्स खावलायहरनाय जाबाय जाहाथे रायजोफोरा बेखौ थाङो बेखौ नोंथांमोना नाय अर्डारा क्लियारलि स्पष्ट जानानै दङ बे गुवाहाटी हाइकर्टनि वेबसाइटआव थांबानो नुगोन जितु मोनसे नटिफिकेसन ओंखारबाय बिनि थाखायनो रायजोफ्रा साबधान जा आरो बेखौ एसे क्लियारलि बुजिनानै नाजा मानो होनबा रायजो राजायाबो बेहाय मोनसे खस्थ' सहायबावनांसिगोन बे जाहैबाय रङिया कर्टसिम थांनांसिगोन बेलेग जायगायाव थांनांसिगोन बिनि थाखाय नोंथांमोनाबो एसे बेखौ गावनि पलिटिकेल लेभेलाव एसे सावराय जाहाथे मोजां जोंना पलिटिकेलनि जितु मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै सरसा खालामो आरो रायजो राजानि सिन्था खालामो बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय दिनै